खुलुमबाय बयखौबो जोंनि रेजि फेमिलि चेनेलाव खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दायो मोनाबिलि समनि माने आलु परथा बानायनो नायदो बेखौनो आं नोंथांमोननो एसे देखायनोसै नायलांबाय थादो। बिदिब्ला नायलांबाय थानोसै गोबाव खालामबाय थाला। आटाखौ आङो नानानै लाग्रोनोसै बेयाव। दायो रेडि जाबाय आंना आटा नानाया जाबायानो। ओमफ्राय जानानै नै बेफोरबायदि मोजाङै खोबना दोननांगौ होमबाना माने आटाया एकदम दैखौ मोजाङै बोना लानानै माने गुरै जानायाव मोजां जायो। नै आंना जिथुनिखि आलु रुना लादोंमोन आङो आलु परथा बानायनायाव। ओमफ्राय बे आलुआ मोनबाय होननानै बेखौ आं कुकाराव रुना लाबाय। ओमफ्राय लोगोसे पियास लाबाय आङो, ओमफ्राय सामब्राम गुफुर लाबाय, आलु थाइसे, ओमफ्राय हाइजें थुख्रासे, ओमफ्राय दुन्दिया एसे लाबाय नै। बेखौ माने आं दा बेफोरखौ थावआव एवजोबनोसै, एवनानै देनोसै आरो देनानै बेखौ बे देनायाव बेखौ सिफ्लेना होफानोसै। बिदिनोसै नायलांबाय थादो। फिसा गोनांनि खामानि होनबाथ' आरो मोनथिखायो नोंथांमोना बयबो माबायदि जायो। नै माने गासै खामानिखौनो खनसे लागैनो फिसा गोनाङा मावजोबनो हाखाया, आद्रा जानो गोनां जाखायो। ओंखायनो नै दा बानानैबाबो मावनांसिगोन आरो उपाय गैया, खामानियाथ' जोबनांगोन नालाय बानायनो। नै दुस्थु जानबाय आङो। बेयाव आङो थावखौबो होखानानै लाबाय। नै बांद्राय होआ, आलुआबो एसेल'सो नालाय। पियास एवनायावनो हालदैखौ एसे होना लाखाबाय। आलुआव एसे मोजां नुनायनि, नङाबा गुफुरफोर मोजां नुवा नालाय। मा गाननो ओंखारगोन नोंलाय? मोजां गाब, मोजां गाबजायो। मोजां गाबाय थुना। सारायावनो सिफ्लेनोसै आङो, मानोथो गंनै गंथाम बासन बाहायबाय थानो, खामानि गैयिनि खामानि। नै आं दुन्दियाखौबो बेयावनो होनानै लाखाबाय मोजाङैनो। जिथुनिखि आं नैबेयाव आटाखौ खोबनानै दोनदोंमोन ना, आटा नाखानाय, आं बेखौ दा लुद्रु लुद्रु बानायनोसै। बानायनानै बेयाव आलुखौ सोनानै आलु परथा बानायनोसै आङो। नैबेबायदि लुद्रु लुद्रु खालामना लानानै मोजांनो एसे मोजां नानांगौ, होमबासो एसे लुद्रु जायो, नङाबा मोजांबो जाया आरो गुरैबो मोनजाया। न'आव ओंख्रि संग्रा थावखौनो होगोन आङो, माने रेफेन टेफेनबो जेबो होआ आं बेयाव। सारायखौ मिनिनो आरो लोगोबो आं सिगाङावबो होनजाखादोंमोन आङो सारायाव आं पास्ता एवनाय मोनसे
पास्ता रेसिपि लाबोदोंमोन आं बेयाव माने बे सारायावनो एवदोंमोन माने आंहा बे साराया एसे फिस्ला नालाय एवनो मोजां जायो ओंखायनो आं माने टावा सावा बाहायबाय आरो बेयावनो एवो दा आङो बेखौबो बेयावनो एवबाय माने सोब गासै भाजा जायखिजाया गोरान भाजा बा बायदिसिनाफोरखौबा रुटि सुटि पास्ता जिखुनु जाया बुस्थुखौ बेयाव बांसिन एवो माने बेयाव बांसिन मोजां मोनो आङो माने फिस्ला नालाय ओंखायनो सिथाबाबो ओमफ्राय खामाबो बांद्राय ओंखायनो आं बेयावसो मोजां मोनो बेयावनो संबाय थायो आरो नै दुन्दिया होनाया जि मोजां गोथां गोथां ओंखारलायदो नै दायो आङो पपकर्न एवनो नायलायबाय बेयाव फारसेथिं पपकर्न गोबावथार जाबायमोन पपकर्न लाबोनाया ओमफ्राय मोजां जायोना जाला मोनथिला थेवबो एवना नायनो सानबाय आंनि दा बिदि कुकारावसो एवनांगौ पपकर्नखौ होमबासो मोजां जायो माने कुकाराव एसेबाबो हिटआ बांद्राय जायो नालाय ओंखायनो कुकाराव साबसिन जायो आरो दा एसे थाव होना लाबाय आङो संख्रि एसे होबाय बांद्राय एवा नै बेसेबांल' होगोन माने बेनो बहुत बुरजा जायो माने बिबेरो नालाय बिदि होनानै एसे एरना होनोसै थाव एसे एरना होनानै बेखौ जोङो गिलिरजों खोबना होनोसै आरो माने गोबाव जाबाबो बेरनाय नङा सानदोंमोन आङो जोबोर मोजां जादों बेरदो अरखौ खमाव होनानै माने बिदि बेरहोनांगौ आरो खोबना होनानै मोजाङानो जादों नै दायो गाइखेर साहा फुदुंबाय गाइखेर साहा फुदुंनानै दहाय बानायखांनाय आलु परथाजों पपकर्नजों साहाजों जानोसै आरो मोनानि